जों थांनाय 34 बोसोर आखायाव हाथियार लानानै नांनायनि उनाव बे जारिमिनाव मख'जाथाव साननि थाखायनो जों नेगासिनो दंमोन। दिनै बे जालांबाय, दिनै गोरोबथा खालामबाय, जों सहि होबाय। जों आसा खालामो जि गोरोबथा जाबाय, बे गोरोबथाया जोंनि गेजेराव गोदान मोनसे मुगा लाबोगोन, गोदान मोनसे सानखांथि लाबोगोन आरो गोजोननाय, खौसेथि आरो दावगानायखौ लाबोगोन होननानै जों आसा खालामदों। जुदि सरकारा आखरे गासैबो बे एग्रिमेन्टनि बा गोरोबथानि क्ल'जफोरखौ जाफुंहोयो। जों बेखौ रायलायनायनि गेजेरजों सानज्लायनोसै माबायदि जों दावगालांनो हायो। जोंनि गेजेराव आं सानो जे खौसे जानायानो सेथि। जों खौसेयै माबायदि दावगालांनो हायो आरो मा खालामगोन। जोंहा पार्टि दं, नोंथांमोनबो दं, गासै बर' रायजो राजाबो दं। बेनि गासैनिबो खोथाफोरखौ नोजोर लानानै जों दावगालांगोन। गिबियाव गासै बर' रायजो राजा आरो जायफोरा दावहायावहाय बाहागो लाबोदों, खस्थ' मोनदों, दुखु मोनदों, बिसोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरनाय थाबाय। दिनैनि साना मोनसे हिस्ट'रिक सान, बेयो मोनसे बर'नि जारिमिनारि सान आरो दिनैनि सानावहाय मोनसे जों गोदान परिबेस मोनबाय, जाय परिबेसाव जोङो गोजोनै रायजो बा जौगानायनि मोनसे खाबुखौ दिनै जों मोननो हाबाय। आं बेखौनो बुंनो सानो, जों दिनैहाय इनक्लुसिभ पलिसिखौ जों लानानै आवगायबोदों। जों हाग्रायावमोन, नाथाय जों दिनैहाय बे प्रेजेन्ट पलिटिक्सखौ जों फोथायनानै दिनै रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सनमान होनानै जों दिनै ओंखारबोदों आरो जों सानो बे एकर्डनि गेजेरजों जों बर'नि जेंनाखौ सुफुंनो हाथारगोन आरो जों बयखौबो खावलायो जोंखौ मदद खालामनांगोन आरो जोंजोंल' जाया, बयबो रायजो राजायानो मदद खालामनानै बेखौ जयैनो जोङो मावफुंलांनांगोन। गोजोन्थों। दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि, दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि। नै अनजालि नोंनो फोरमायलांनांगौनि। नुदोंमोन आं मोनसे सिमां, गंसे अख्रां नागिरनायनि। नुदोंमोन आं मोनसे सिमां, गंसे अख्रां नागिरनायनि। फेदेरनो फोलावनो गोदै राव बिमानि। दङमोन आंहा गार' राभा डिमासा टिपेरा बिसोरनि राव बिदा फंबायनि। नंखाय नङामोन बियो रायजो जानाय, नंखाय नङामोन बियो रायजो खुंनाय। माब्लाबा बिसोरनि अनजालि नों आंनि आंगो जिउनि। दाहुगारसैनो मोदै दुखुनि। खिन्थादो सुबुंनो मिनिस्लु मोखाङै, आंनि जोनोमा आंनि सोलेरा आंनिल' नङामोन। अनजालि नों आंनि
आइनि फाव आइनि गोदै राव गायसनफैगोन आं आइनि मुसुखा गायसनफैगोन आं गोगोम खाम्फा बै गौरां सेराव हाजो हाला सौसि सौसि दैमा दैसा सानस्रि सानस्रि हाग्रा बंग्रा सौसि सौसि सान्दुं अखा नेवसि नेवसि फैफिनगोन आं सानसे फैफिनथारगोन आं नोंनि खाथियाव नों अनजालिजों रुजु रुमु रायज्लायनो दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि दङमोन आंहा मोनसे सिमां जिउनि नै अनजालि नोंनो फोरमायलांनांगोन